1989 जी हारसा बर' दांगाबाजि जादोंमोन बे दांगाबाजियाव माने ग'फ्रावनो मेक्सिमाम 534 शहीद जाना थांदों आरो बिनि ओंथिया नैबेनो जे जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्डनि थाखाय जोङो जिउ बाउसोमदोंमोन बे गोसो गोरबोजों जोङो बयबो रायजो राजाफ्रा गावनि जिउखौ आगोमा जिउखौ बाउसोमनानैबाबो बे दावहायाव जों बारसोमनाय जादोंमोन आर'नाइयावनो रोमै रोमै बसुमतारी दं होननानै बे आर'नाइयाव लिरना होदों दा बेखौनो हमनानै लांग्रोबाय आरो बे आंजों दौफाखागोन आरो मैगं थाइगं सायबाबो लाफा सायबाबो सायख'बावगोन बियो ओरैबायदिमोन नुफेरा फिसाबायदि फिसाफ्रा बिदि उफ्रि उफ्रि खालायबावाहाय ओरैबायदिमोन नुफेरा आसाम 50-50 आसाम 50-50 बर' हारिया सोमावसारदोंमोन बै समाव बिफा उपेन्द्र ब्रह्मआ गुफुर आलुपारा गामियाव गावनि बिमा असे बायदि उफ्ले उफ्ले एखे लोगो ओंखाम जायोमोन एखे लोगो मैगं सायफायोमोन लाइ लाफा मैगं सायनो जोबोद मोजां मोनोमोन आरो बर' हारिनि दुखु दाहा गावनि बिमा असे बायदि बर'नि खैफोद आफोदखौ एखे लोगो रोमै रोमै बिमाजों सावरायलायोमोन रोमै रोमै बिमायाबो आबोबनि गावनि बिबानखौ लानानै आसाम 50-50 आव बाहागो लाफादोंमोन गावनि असे फिसालाखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बे आयंआ गावनि असे फिसालाखौ हारिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बिबान लाहोदों दा आयंनि बैसोआ 90 बोसोर जाबाय मालाबाबो बावनो हाया हाग्रामा महिलारि मालाबाबो बावनो हाया बिफा उपेन्द्र ब्रह्मनि दांलाय बिलिरलाय गावनि बिमा असे बायदि ओंखाम जाफायोमोन मैगं सायफायोमोन गुफुर आलुपारा गामियाव बै समाव आसाम 50-50 बै समाव उपेन्द्र ब्रह्मनि गावनि बिमा असे बायदि उफ्ले उफ्ले साखाथियाव जिरायनानै मोजां गाज्रि सावरायनायखौ दिनैसिमबो बावनो हाया आयंआ दा बे अरुणाचलनि लामायाव आर'नाइयावनो रोमै रोमै बसुमतारी दं होननानै बे आर'नाइयाव लिरना होदों दा बेखौनो हमनानै लांग्रोबाय आरो बेनिफ्राय हमनानै लांदों बै सनाफोरनि माखासे बुरजाथार दा बेहा मालाय गवाखैबाबो साबा मानसिया रोमै रोमैजोंनो ज' थाफानांदों बिदिनो जादों बै समाव अरुणाचलाव गोख्रों माने बेंलट जादोंमोन सोर मावदोंमोन मोनथि हायै हाथियार हमग्रा आफादा बेंलट खालायदोंमोन बे समाव रोमै रोमै बसुमतारीखौ बर'नि आर'नाइयाव लिरना गारबोनायाव बे आयंनि फिसाला दुलाराय बर' फरायसा आफादनि माने कालचार सेक्रेटारि नामा कालचार सेक्रेटारि डिस्ट्रिक्ट ना सेन्ट्रेलनि आरो सेन्ट्रेलनिमोन आरो बिजामादैया बिमा गैया बिफा गैया मावरिया बेखौ आंनि आखाइजोंनो आं मेट्रिक पास खालायदों बिजामादैखौ ओंखायनो दा आंखौ बेमार आजार जाबाबो फिसा हौवाफ्रा नायफैयाबाबो बिजामादैया ओंखाम थाइसेबाबो खर गिदिर नायनो होफैयो दे इसोर दं भगबान आं मालाय फिसाखौ अननाय होनाङाबा दा बुंनानै फोजोबनो हाया आयंनि जारिमिनखौ गावनि गथ'खौ फोरोंनाय उपेन्द्र ब्रह्मआ एखे लोगो ओंखाम जानाय हाग्रामा महिलारि सारा ओंखाम जानाय जायफोर जोंनि बर'नि कालचारनि देंखोगिरि बिसोरबो एखे लोगो आयंजोंनो ओंखाम जाफानाय बिजामादैफोर बायदि अननायबाथ' फिसायानो बिदि अनदावा दिनै दानसाङा जिथु बुंदों जे एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशना हर सान नाजानानै बेखौ जों एनआइ केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोफिननानै बेखौ जों केसखौ फोजोबनो थाखाय खामानि मावदों होननानै बे टटेलि नंखाय बाथ्रा बियो भित्तिहीन मानोना बे समाव एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशना जोनोमानो जायाखैमोन एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन मुंनि मोनसे आफादा मोनसे प्रेस मिट होदोंमोन बे प्रेस मिटनि सायाव जों मोनसे खेंफोरथि होनो सानदों जायफ्रा फासिनि आसामि दंमोन सानै बिथांमोनाबो फासि जानाय नंला बिथांमोननि केसखौबो माने रिट्रायल खालामनानै बोरै बेखौ बासायनाय जायो बेखौ जों खालामसिगोन होननानै बिथाङा बे खालि जोंनो खोथा होदों तो खोथाया जाबाय दिनै दानसाङा जिथु बुंदों जे एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशना हर सान नाजानानै बेखौ जों एनआइ केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोफिननानै बेखौ जों केसखौ फोजोबनो थाखाय खामानि मावदों होननानै बे टटेलि नंखाय बाथ्रा
बियो भित्तिहीन मानोना बे समाव XNDB वेलफेयर एसोसिएशना जोनोमानो जायाखैमोन XNDB वेलफेयर एसोसिएशन जोनोम जानायनि बहुत सिगाङावनो जों बेफोर खामानिखौ मावदों दा बिथांमोना बुंनायनि जितुनिखि क्रेडिट मास्टार बिथांमोना क्रेडिट लानो थाखाय आरो रायजो राजाखौ बिभ्रान्त खालामनो थाखाय जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दिनै बिथांमोना हयथ' गावसोरनि साननायनि गेजेरजों बे अल्टारनेटिभ पार्टीखौ दादों जानांगौ दा आङो बिनि गेजेराव मोनसे उदाहरनसो लाबोनो नागिरदों जे आइरन शर्मिला बिथांखौ बयबो मिथिगौ 2000आवहाय जेब्ला 10 जन सिभिलियानफोरखौ मणिपुराव गावथारदोंमोन बेनिफ्राय आर्म फोर्स स्पेशल पावार एक्टखौ बोखारनो थाखाय आइरन शर्मिलाया 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामदोंमोन 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामनायनि उनाव बियो जेब्ला 2017आवहाय इलेक्शनाव बाहागो लाबाय इलेक्शनाव बाहागो लायोब्ला बे गेलेबा बेसेबां मोनदों मात्र 90 थाल' मोनदों दा इसेबां पपुलार मानसिया 90 थाल' मोननांगौथ' प्रश्न जाया नङा होमबा 90 थाल' मोननांगौ खुनु प्रश्नआनो जाया बियो गोबां हिउज नाम्बार उइदाउट कन्टेस्ट पास जानांगौमोन देरहानांगौमोन दा दिनैनि थारिखआवबो जोंनि हालामावबो बिदिनो जादों जे आब' अनजालि दैमारिखौ गोबाङानो रेसपेक्ट खालामो मानियो दिनै बिथाङा बै समावबो इलेक्शन गेलेदों नाथाय जेनदों दिनैनि थारिखआवबो आब' अनजालिया बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबाय जोङो बिथांखौ रेसपेक्ट खालामो बिथांनि फेमिलिफोरखौ जों गासैखौबो रेसपेक्ट खालामो दा गमामायैनो जुदि जेनोब्ला नैबे आइरन शर्मिलानि बायदि आं ओंखायनो बेखौ उदाहरनाव लाबोग्रोखादों दा देरहागोनखौथ' बेसेबां रावबो रोखायै बुंनो हाया दा गमामायैनो जुदि जेनमारोबा बिथांनि बै समनि जेसेबां दुखु खस्थ' लाबोनाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बेफोर गासिबो फैलार जाजोबो बिथांनि जे मान सन्मान बैफोरबो माने गैया जालांनो हमो दा आइरन शर्मिलाया 16 बोसोर बेबायदि हांगार स्ट्राइक खालामनानै जुदि जेनोब्ला बिथाङा बेनिखायनो बुंदों पलिटिक्स इज नट माय काप अफ टि होननानै आरोखि दा बेबायदिनो जाहैगोन आब' अनजालिनि जारिमिनफोरावबो आं बेखौसो नुहुरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स एनडिबिफोराबो माखासेफोरा दिनैसिमहालागै जयैनो दंमोन नाथाय जेब्लाना राजनितिखौ फोसावबाय दिनै जिल्ला माखासेफ्रा गालांनोसो हमदों जोंजों कन्टेक्ट खालामहरदों जे अल्टारनेटिभ पार्टी दाबाय सार बियो अल्टारनेटिभा मा जागोन बुजिया हयथ' सोरनिबा उदैनि थाखाय अल्टारनेटिभसो जागोन नामा बिसिमहालागै बेस्राफोर बुंहरो सेंग्राफ्रा दा बेनिखायनो मा जाहैगोन बुंस' हाया नाथाय जोंनि नोजोराव जोंनि नुहुरनायाव दिनैनि थारिखआव जोंहा इसेबां गोगोम गोरा पार्टी थाखासेयाव गुबुन मोनसे आरो बड'लेण्डआवहाय पार्टी दानानै जे बे मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुहुराखै रायजो राजाखौ बिथांमोननि जितुनिखि इउपिपिएल गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल गभर्नमेन्टनि प्रति सापर्ट बोनो थाखाय रायजो राजानि गोसोखौ बोनो थाखाय नंखाय फोसावदों बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ फोलानो नागिरदों बे जोबोद माने लासिंसिं बाथ्रा जों एनआइ केसनि सोमोन्दै जे स्टेटआव लाबोफिनगोन बेखौ 28 सेप्टेम्बरावनो जों बे नटिसखौ मोननो हादों 28 सेप्टेम्बरावनो जों नटिसखौ मोननानै इनफरमेसनखौ मोनदों जों जे एनआइ केसआ आसामाव लाबोबाय आरो बेखौ फोजोबनाय जासिगोन होननानै 28 सेप्टेम्बरावनो जों बेखौ इनफरमेसनखौ मोनदों नाथाय जों मिडियानि गेजेराव बेफोरखौ जों फोसावाखै नाथाय बिथांमोना मालाय मावनायखौ क्रेडिट लानो थाखाय ओरैनो नंखाय बाखायखौ फोसावदों आरो बिथांमोना दानस्रां नार्जारिया इरम शर्मिलाखौ लानानै जितु एग्जाम्पल होदों जे आयरन लेडि इरम चानु शर्मिला जितुनिखि 16 इयार्स हांगार स्ट्राइक खालामनानै इलेक्शन गेलेनानै मा भट मोनदोंमोन मा मोनाखैमोन बेखौ एग्जाम्पल होनानै सासे पलिटिकल एनालाइसिस्ट राजनैतिक माने विश्लेषक माने बहुत गिदिर सासे
पान्डित्य बिथाङा देखायदों बेहा जोंनि गोदान पार्टी एपीबी खौ लानानै बिथाङा खर' सानांगौ जेबो गैया बिथाङा गावनि आका प्रमोद बर' सरकार जे प्रमोद बर'नि दैदेननाय एपीपीएल सरकार बे फैगौ 4 मासनि उनाव सरकाराव फैनो हागोन ना हाया एबा देरहागोन ना देरहाया बेखौ लानानै बिथांमोना सिन्ता खालामनाया मोजां जोंनि पार्टीखौ लानानै एनालाइसिस खालामनो आरो जोंखौ माने महापन्डित्य देखायनानै माने जोबोद माने हाय खालामनो थाखाय बा जोंखौ बिथोन होनो थाखाय जोंनि मानगोनां एपीबीनि प्रेसिडेन्ट अनजालि दैमारि मेडामखौ लानानै जिबायदि उक्ति जिबायदि मोनसे खोथा बुंदों जे अनजालि मेडामा फेलार जागोन मा जागोन मान सन्माना थांगोन बेखौ लानानै बिथांमोना खर' सानांगौ जेबो गैया गावसोर जे फैगौ इलेक्शनाव धुलिसात जानो थांगासिनो दङ बीजेपीनि आशीर्बाद बीजेपीनि दया आरो करुणा लानानै बिथांमोना थांना थादों बीजेपीनि जुदि दया आरो करुणा बीजेपीनि आशीर्बाद जुदि बिथांमोननि खर' सायाव थाया होमब्ला बिथांमोननि अस्तित्व जोबगोन आरो फैगौ इलेक्शनावनो बिथांमोना धुलिसात जागोन बेखौ लानानै बिथांमोना पलिसि स्ट्रेटेजि खालामनाया मोजां आरो बेखौ लानानै बिथांमोना सिन्ता सरसा खालामनाया मोजां जोंखौ लानानै एसेबां खर' सानांगौ बा आयरन लदि एलएडि इरम शर्मिलाखौ लानानै एग्जाम्पल होनानै जोंनि मानगोनां आफादगिरि अनजालि दैमारिखौ कटाक्ष खालामनो दरखार गैया आरो बिनि अधिकारखौ बेनो रावनोबो होआखै